Hello everyone, welcome back to my YouTube channel. So, dayo ang थांनो नागिरदों Nagaland. ओमफ्राय जों साथाम थांगोन गुमैमोनाव आयं आं ओमफ्राय सानैबो आयं आरो आयं हिनजाव आयं हौवा ओमफ्राय जों थांसै Nagalandआव ट्रेनजों दा ट्रेना दङ 9:45 so दायो स्टेशनाव थांगासिनो जों Nagaland थांग्राफ्रा नै जों साथामल' नैबेहाय बिखौथ' खालाय नै थादो फोरोंना बिसुना हा मोनफैबाय स्टेशन बरो फैरो आयो बेगा गोलैलायबायलै स्टेशन मोनफैबाय जों गाखोनांगौआलाय गोजानद्राय जाया जागोन नैजि मोना फैलायबाय ओमफ्राय दाबोनो मोना आरोना मोनथाम स्टेशन दंबावो दायो लामदिं मोनफैबाय बिराद मोनाबायना नै दायो जोङो डिमापुर मोनफैबाय आरो बेयो जाहैबाय डिमापुर बाजार नुहुरनाया डिमापुर बाजार फाइनाली मोनफैबाय जोङो ओमफ्राय जोंखौ गुमैमोना ससे लांफैबाय आरो स्टेशनसिम ओमफ्राय दायो जों थांगासिनो नागालेण्डनि बरो गामियाव ओमफ्राय नै मेला जागासिनो आरो आब'मोननि गामियाव ओमफ्राय मानसियाबो बिराद भिर थेवबो जों दिनै मेलायाव थाङासै डाइरेक्ट न'आव थांबाय स' दायो गुमैमोना सफैनानै दङ माने जों मैयानो सफैदों ओमफ्राय मैया हर जाबाय नालाय आं बिराद उन्दुनो ओंखारबाय मेंबायमोन नालाय ओमफ्राय भिडिअखौ आं खालामासै बिराद थान्दा आरो माइ दङ बिथिं माइ ओमफ्राय नैबे जाहैबाय उसुमै बिबार आरो ओंख्रि जाग्रा बिबार आरो जि मोजां मोजां बारनानै दंमोन ओमफ्राय नै गाहायावनो थायदों जानानै नायनो आयंआ नारें खानो नागिरदोंमोन ओमफ्राय लामाखौ आन्दायबाय आरो बबेजों गाखोनांगौ होननानै बारखोलाबाय नारें जानोसै जोङो दायो नारें हानोसै हांसोआ बिसना गुमैमोननि आब'मोननि आरो ओमफ्राय नैबे फुख्रि
बिसोरानि फख्रियानो माइबो दङ इथिं मन्दिर बिराद सान्दुं आं फख्रिखौ नायफैदोंमोन ओमफ्राय नारेंखल फिथाइ खागासिनो जि नारेंखल दं बिसिनाव हनै मोनहाया गाखोदो नारेंखल दं गय बागान दङ नै नारेंखलाबो जि दंखायो हायासै नारेंखल फिथाइ खानो नागिरदों नारेंखल जानोसै जोंहा दाब लोंसै